오래 나가시겠네. 비슷하소, 그만아. Tauday. Are wah. Udah. Ini. Ini. Iwan jauh. Kebun. Ini korok ini. Grafikas lebih deh. Oh, kini punya gusin rasa lunak tabai. Mendara? Mendar? Uwe. Menbian sang. Maba mani menbian sang. Dulu. Maba. Iku gaya ikan batun jana kan ba. Muya baba ya masih mendemen. Tunggak sena dendemen. Rozi reng kabe ba. Rudi. Kena song na ya isirni. Bunjo dah mana bidung kerja nih. Oh ibu song. Nih ibu song nih ilu demen mana nih kah? Nih ibu nih. Ada dong bau so ini taman dong kayak ini lagi berjalan wih. Pokoknya nih. Ada bari mah kau tuh taman dong. Bayi dan ini tak jauh naya nih jauh kau nang. Nih. Udah. Pergi. Uwe. Yang ini loh. Ang mata punya. Ang lu badan punya. Ini asal. Ubi. Rengdara kelubung. Ang tuh finasi gusin kamu. Kau sana gusin kira saya reng kamna tanah ya. Orang bayi kabu mana mata kena layar. Aman dong imak hari bayi. Dato gusin kira time sana time dengan na? Tapi jauh saya bisa aku time maksud saya mendale. Bisa ugang Coba bu. Putar aku jauh na. Putar mayari hakang baca. Oke. Ubi. Hasilnya sih. Ini nih. Ubi. Udah. Ini mana? Iwan jauh. Kebun selai malai. Tapi jauh Iwan jauh thay kuma. Pak. Dia buji sekali tadi. Kita atas saya nggak? Korok ini kelopon datang pilih ini. Korok ini kelopon datang pilih. Di. Mana ini yang mana? Nih mana? Korok ini kelopon nih. Mana ini? Tamu pilih. Gila nala yo. No. Ibu ini kita bukan nala lagi. Ini ni kata ini. Ini. Ini siapa lagi gulung ah? Dua. Nih. Kau kado nama apa sih ni? Nih home. Baik. Home ni pun langsung. Kameramen kalian ada ba? Suk ni mama muka bukan lah. Lebih kemana ke? Apa yang masa hatsam? Ini sokostol lagi ya makan dia. Asa dilai na, ini sih dilai na tu. Serbiasa nam lah fikar begini. Langsing sing netai. Satral ning de. Nama ayo bay. Tasimli. Tauday. Are wah. Entah kemana kamu juga. Nih, Siangra. Itu paten deh, kenapa? Nih, fungni kasih ya, lagu fungni. Iku kamu nanti birat lost kalau bami cina. Iya, ibu setuju amu ya nih men, lagu Maya zasutnya aku benar, nih prisau senadan nanti nih. Tapi aku jangan siar, are. Ini kacau lah banyak nak. Nih, orang kasihan. Listas mana? Tuh listas. Masih isi kumen by doi bu yang kamu menang. Nuar sokor sudah berjana. Sokor baca ya. Lagu berdau bedo ma. Tasim beli. Orang dah kasihan. Terus jangan siang. Ini saya sa.
Nombor. Fungawनो सासे लोगोआव देहाया बिराद स्ट्रं जायोनो लोगोफोर होननाय खोनादों नोंना ना आं मिथिया नोंगौ नामा आरोना आरो लोगोसेनो सेंग्रा मोनजाबाथ' दिनानो देंगार जाखासिनो सोरबा बिराद खामानि मावनोबाबो बिराद खामानि मावनाय जाहैबाय फरायनायनि बाथ्रानो बेरेफुंजानो नै मैयायो चेलेन्ज नांनाया जाजोबनाय इखौ प्रेसार सोना दोननानै दा खावफ्रामदो दाउदै गुसेंग्रा बाथोन ओमफ्राय नालाय बा गावबा गथा गथा जालायो आं बुस्थुखौ गथा गथा जानो हाया मालखो मिथिबाय एखमबा टमाटे गैला लोगोफोर मोनजाबाथाय गुसेंग्रा जागोन ना जायाखै जाखायो सोरबाया लुनानै बहनगासिनो थांनानै मायाबासो नाम लाहैबाय बहननायनि साला किल' गारखादों किल' गारखादों नामा आइदोंसो गारखायाखै नामा आरो फिक्कासिन जालु होदो अ हो बेसेबा मेदौला जानो नोंने मानसि जानायनि आं बिदि गथा फार्स्ट टाइम बिदि बेफोरबायदि गथा जाफेराखैमोन आङो एलार्जि जायो नामा जाया दे सिथर जाया राजा माबायदि मोनदों खर'खौ गारबावलायसो इनो इनो खर' गैनो बिराद बिकासलै बेथो आंना नैसोनो मैया जाजोबनाय गैया बिदि गोथाव मोनजाबाथाय गोसोफोरखौ मोजां बेरेफुंजा बिदि गोथाव मोनजाबाथ' फरायनाया बेथो माबायदि जालांसिगोन लोगोफोर एकदमबारे बिराद समायना जायगायाव मोनफैबाय जोङो गांगाथफाजों आंजों माने गांगाथफाखौजों आंखौजो जोंहा आइया मुलि लांनो थिनहरदो आरो आटखरा होननाय गामियाव ओमफ्राय बेनिफ्राय मुलि ओरि लाखांना फैनानै जोङो एसे बाराद्राय टाइम जायाखैमोन नालाय दैजिमा होननाय जायगायाव फैदों आरो गांगाथफाया नुफेराखैमोन आरो जायगाखौ ओइनो दसेनो मोनहैबाय ओइ माने आं होनदो आरो हाजोखौ खाथियावनो नुयो होननानै ओमफ्राय बे जायगायावनो लानानै फैबाय आङो आगोलो सिख्लायाव जोंहा मामानि फिसाजो ओमफ्राय आंनि लोगो भनिता होननायजों आंजों फैदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय आरो फैफिनाखै आरो माने पिकनिक जानो ओरैबादि मोजां जायो जायगाया ओमफ्राय आरो जों गोजानद्राय जायो नालाय फैनायानो जाया खोमसि नुदो खोमा ओरैहाय सोनाबजों गांगाथफाया बिराद इन्टारेस्ट मोनदों खोमा माबायदि मोनदों दे बुंले नै लोगोफोर दै बोहैबोगासिनो बै बिफाङा लायनो थांनो हा फट' दिखांना फैनोसैब्रा थांलायला होमबा हाजो खाथियालागै थांबाय थाबाथाय माबा मोनो वाटारफल मिथियाखैबा नै बिफाङा माने दिनै बोथोरा बारा मोजां नङा सान्दुङा गोसाथार दुंबाथाय बेसेबा हाजो खाथियावनो थानाय बायदि मोनो आरो इयाव बेलेग खामानियावसो फैदोंमोन ओमफ्राय जों अबाव मोनदों फट' दिखांदों आंखो ओरैनो माने अबेबा थांबाथाय अबेबा मोनफैखायो बारा बिसास गैया नामा